और एक बकरी आ गया मरने के लिए। हेलो लोगोफोर, आं मानि थाखाय भिडिअ लाबोनो हायाखै नोंथांमोननिसिम नै दिनै फैबाय। माने गोसोफोरानो मोजां नङा आरोना, बेनिखायनो आं भिडिअ लाबोनो हायाखै आरो लाबोनो गोसो जायाखै। तो भिडिअखौ आं लाबोनो सानो, नाथाय आं भिडिअ बानायनाय मुडानो गैया। माने ओरैबायदि प्रब्लेम आरोना, भिडिअ बानायनो गोसोआनो जाया सम सम। ओमफ्राय लोगोसे बुङो आं बेखौनो नोंथांमोना थाम्बनेलाव जि नुदों बेखौनो बुंनो लागि आं फैबाय आरोना। जायनोखि जोंनि बे बर' फिल्म प्रडाक्शन थैसाम 2 जोंहा रबिन ब्रादार, रबिन ब्र, नैबे रबिन आदाया एक्टर आरोना। ओमफ्राय बिथिं गेमस्रि आब' दं, बिथिं आरो सोर सोर दङ आं बेखौ थाम्बनेलाव होनोसै। ओमफ्राय लोगोसे नैबेखौनो आरोना, जोंनि बे बेंगलर सिटि, बेंगलरावहा आरोना, माने मोनसे बेंगलर एरियायावहा नै दा नैबे बिथांमोननि मुभिखौ, माने बिथांमोननि फिल्मखौ नैबे बेंगलरावहा 22 तारिखआवहा, बे सेप्तेम्बरनि 22 तारिखआवहा दिन्थिगोन आरोना। माने बेंगलरावहा जाय जाय आंनि भिडिअखौ नायो, नायनाय नोंथांमोना जे जाहाथे नैबे फिल्मखौ नायनो लागि थांगोन नामा, लोगोसे नैबे सिनेमा हलाव थांगोन नामा, ओमफ्राय लोगोसे थाङोब्ला नैबे भिडिअनि गेजेरावहा कमेन्ट खालामहरनो हागोन। लोगोसे माने आंबो थांगोन सानदो, फैसाफ्रा जुदि प्रब्लेम जाया, फैसा थाखाया जुदि थाहैयो अब्ला आंबो थांगोन आरोना। जुदि फैसाया गैया, फैसा मोना, अब्ला थांनाय जानाय नङा आरोना। जायनोखि माने थांगोनथ' सानथारदो, थांनायाथ' ओरैबायदि थांनो लुबैदो आरो थांगोन होननानै सानदों आं। ओमफ्राय थांनाय जाया आं बेखौथ' दा जेबो बुंनो हाथ'लिया। जा माने जोंहा नैबे बे मामलेटआसो प्रब्लेम आरोना। जेरावबो थांनो होनबा बेखौसो सिगां नांग्रोगौ। बे बुस्थुखौ मोनबानो गासैबो जेरावबो जियानो जि जा माने खामानिखौ मावजोबनो हायो आरोना। आं सानो बेंगलरावहा नैबे आदामोननि मुभिखौ नायनो गासैबो लैहोर फैगोन, आरो लोगोसे गासैबो बिथांमोना नैबे आदामोननि भिडिअखौ, माने फिल्मखौ नैबे इन्डास्ट्रियाव नायनो फैगोन आरोना। स' बेखौनो बुंनो सानो आं, जेबो बुङा। आरो बेनि बागैनो बे भिडिअखौ लाना फैबाय आरो नोंथांमोनाथ' थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ आरोना आं बिसोरनि मा थाम्बनेल होदों मा थाम्बनेल होआखै। स' बेनो आरोना खोथाया। ओमफ्राय आं बारा गोलाव खालामनो साना भिडिअखौ, बेसेबां फोजोबगोन। ओमफ्राय थांनाय जाया आरो थांनाय जायोबा मानेथ' नोंथांमोना नुखागोन, ब्लग भिडिअ बानायलांगोन। थांनाय जायोबा, आरो थांनाय जायाबाथ' गैला, जेबो नुवा, आसा गैया आरोना, आसा खम। आं थांनाय जायोबाथ' आं भिडिअ बानायलांखागोनानो बेयाव थांनाय जायोबा। जों थानायाबो बारा गोजान नङा, बारु 3 घन्टासो लागोन नामा बेयाव सहैनो, आं थानायनिफ्राय। आंबो बेंगलरावनो दङ। ओमफ्राय लोगोसे सोर बेंगलराव बेयावहा फिल्म हलाव फैयो, नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहर, आंबो मिन्थिनायनि जे। आरो बबे जायगानिफ्राय थांगोन नोंथांमोना खोन्थाहर। आं दायो दं माने हारुवालि होननाय बे जायगायाव दं आरोना, बिनिफ्राय थांगोन। एसे गोजानानो बुंनो थाङोब्ला, माने मा बुंनो आरो न'। स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायजोब्बाय होनना आसा खालामबाय। स' बिदिब्ला लोगोफोर, सोर फैयो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो दाबाव, कमेन्ट खालामहर। आरो लोगोसे जै बरारिनि जै। आं भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै, बाय बाय।